होबाय नै खारबाय खाबाय र' खोस्लिखौलाय जाबाय एब्र'आ बुंलाबायोबा माबा दमासिनि खाजि बेदर खाजि जोंनो जाहोनो थाखाय एवदों आरो नै ओरैहाय थाव फुदुंदों ओरैहाय साहा फुदुंगासिनो दङ नै गासैबो नै ओरैहाय मागोनि फिथा मा फिथा होनो बे नैबेयो फुरि फिथा ओमफ्राय बे नालेंखरनि नालेंखर हरनाय नैबेयाव नारेंखल हरनाय दङ बेखौ जों माबादों ओरैहाय साहा लुगासिनो दङ आंना बिहामजोआ जोंना बिहामजोआ बहुत सुइट ना नै आब' आरो सिथाव गोरान लाबावदों नै सिथाव गोरान बैयो थावनि जाहैबाय ओमफ्राय नैबे नारेंखलनि फिथा जाहैबाय बैयो नारेंखल मा होनो लादु बानायनो नागिरदों ओमफ्राय नैबे साहा माबादों दहाय आं बेदरखौ खोन्थाखाबाय आङो जों जानो थाखायहाय बा जोंनो जानो थाखाय आयजनफोरखौ बानायजोब्बाय जों दमासिनि थाखाय जानो नागिरगासिनो दङ बा दमासि जाफैदों आरो जोङो नै आब'आबो ओरै फारसेथिं आखाइ हमगलायनानै थाङो नै बिहामजोआ लाबोबाय नै बियो आंनि बुरि आंबो लोगोसे जानोसै नुदोंना आंखौहाय नै बेदर खाजिया आंना बुरियानो खथं खथं जागासिनो आंना बुरियानो खथं खथं जागासिनो